मामोन नोंनिया? दिव्याश्री बर'। बबेनि? खाग्राबारिनि। खाग्राबारि। ओमफ्राय नोंनि बाबाया? डेट जादों। डेट जादों। माबोरै डेट जानाय? लांनानै बुथारदों। मबेयाव? बामोनजिल। बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव? ओमफ्राय नोङो बाबाखौ गोसोआव दंना गैया? गोसोआवथ' गैया। ओमफ्राय दायो न'खरावहाय नोंनि न'खरावहाय सरकारनिफ्राय नोंनि फरायनाय जानाय थानाय माबाफोर बेबस्था मोनदोंना? जेबो गैया। माबायदि सोलिदों दा न'खराव? बिदिनो खस्थ'। आइ मुवा हाजिरा मावो बिदिनो। मासिम फरायदों नों दायो? आं दा सेकेन्ड इयार फाइनाल होदों। सेकेन्ड इयार फाइनाल। फरायसा हिसाबै दिनै सरकारनिसिम मा खावलायगोन? नोंथांनि न'खराव जिहेतु मुंख्लं दङमोन, दा नोंस्रानि फादारानो बा नोंस्रानि आफायानो जिहेतु मुंख्लं, मा बुंगोन दा? बिदिनो जोंनि थाखाय साकरि मोजां, माने साकरि होबा मोजां जायो आरो ओमफ्राय न'खर सालायनो बाङाय बिदिनो बाङाय माबा जाबा हामगौमोन आरो।